बिदि लोंनानै जानला मोनला दागालां अननानै लानानै थांफिन आरो लोंथारोबा जोंथ' सब समाय नोंथांमोनखौ बादा होनो हाला नुब्लाबो मोनाबिलि टाइमाव जोङो बैसोबो जाबाय जाहाथे अननानै लामाखौ साफायै दोनो जों आरो साथिंनिफ्राय हाबसिन जोङो होमबा जिरायनोबो जोङो साइड साइडआव सुबिदा खालामना होगोन खिन्थु लेथ्राल' दाख्लै आरोखि आं बेखौ खावलायनानै एसेयावनो जौ जे आद्दा खालामो बेलासे मोनाबिलि समाव बेखौ होबथानो पुलिस बा प्रशासनखौ पुलिसखौ जोङो बेहाय एखमबा नुब्ला जों खावलायो दाख्लैबो साथाम थाफैदोंमोन बिथांमोनखौ जों बुंदों माजि समाव फै होननानै ओमफ्राय जोङो दा बेखौ गोसोखांदोंमोन जोङो बे असिनिसिम गांसे पिटिसन होनो नामा टाइमाव सब समाय नङाबाबो माजि समाय बे सानसुथिर टाइमावथ' आङो एसे नोजोर होयो बे ड्राग्स जाथिय बेफोरखौबो लायो नामा सोरबा सलाय बे रोखोम उन्दै बे माबाफ्रा आं अनेक बादा होबाय बैहाय एसे हाबसननानै बै बैग्रि सिङाव बेहाय सोबनायबो नुबाय आङो जानायबो नुबाय जों बिसोरखौ बुंबायबो आं सोङो फार्स्ट नोंनि बयसा बेसेबां 18 प्लास ना 12 प्लास नोंनि सेहेरायाथ' 12 प्लाससो मानो बे उदै बुङो नामा होननानै आङो दा खय बिदि बादा होनानै फैला बिसोर खावसे उन्दै सब माने 14 बोसोरसोनि गथ'फोर आरोखि 12-13 बे रोखोम गथ'फ्रा फैबाय थायोमोन दा फैलिया बिसोरो नागारबाय आङो बेखिनिखौ बुंनानै दिनै बेखौ लानानै नोंथांमोना साब सिखोन खालामनाय जाबाय औ ओमफ्राय लोगोसे जोङो बिफांबो गायदेरबावदों जोंनि थांखियानो जाहैबाय नैबे बाहाय लिरखानाय दङ बेनाराव क्लिन सेफ नेचार बे माबाखौ ओमफ्राय जोङो बेखौ मा खालामनाय जाग्ला गथ'फोरनिसिम आं साबायखर बावबाय बिथांमोना गोसो गुदुङै खामानिखौ मावनाय आरो गायनानैल' जाया आं बिसोरनाव खावलायबावगोन बेराखौ जाहाथे मोसौ खुगानिफ्राय बारग'नो हानाय बेयो गायनायावबो 2009नि उनाव गायनो मोनदां जियोबो हरबानो खयजन बुंदों जोंना बागाना मानो थाङा उमुगनिया मानो लामायावनो बोरै थाङो होननानै बुंनायबो आंखौ बाख्नायनाय आं खोनानो मोन्दों आरो लामायाव थांहोनायखौ गोसो जायोबा हाजोबो जोङो क'क्राझाराव लामाफोरनि गेजेराव बे मोनसे लामाया खोब समायनासिन बुंजायो समायनासिन आं बेखौबो आरो जोंनि नोजोराव गोग्लैदों बिसेसकै सैत्रनि बे बैसागनि बे टाइमाव आरोखि जेला बिफां बे बिलाइया खिलियो दैलिक बेहाय एलबामनि थाखाय फैयो आरो मा बानाय फैयो जोंथ' बारा बुजिला आरो बिथांमोनखौबो जों खावलायो फैनानै बिथांमोना सान्दुंनि टाइम बे टाइमाव बिदिनो नाना रोखोम लोंनायनि जिनिस लाबोनानै लोङो आरो गालाङो लेथ्रा खालामलाङो मोजांनि थाखाय बिसोर बेहाय लाफैयो ओमफ्राय उल्था लामाखौ माने लेथ्रा खालामनायखौ जोंनि नोजोराव गोग्लैयो जाहाथे बिथांमोना फैयोब्ला उनाव लामाखौ बिदि लेथ्रा खालामो